हेल' सुनाफोर गुड आफ्टारनुन आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ आरो आंबो इसोरनो मोजां दङ दिनै नै आङो मोननैसो गोनांथार खौरां आरो नोंथांमोननो शेयार खालामनो लानानै फैलायबाय सनाफोर बिदिब्ला नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासे नायलांदो दामानि जोंनि बिटिसि आव मा जागासिनो दङथाय नै बे अक्ट'बरावनो आरोखि दिनैथ' नभेम्बरनि 1 तारिख जालायबाय मैया ना दाखालिनिनो भिडिअमोन बियो माने बाक्सायाव आरोखि एसे क्लास 8 आव फरायनाय गथ'आ हारसिङैनो सुइसाइड खालामनानै थैलायबाय स्कुल ड्रेसैनो ओमफ्राय दा मा जादों बेखौ मोजाङै मिथिनो मोननाय जायाखै आरो दा सासे इउटुबार मोनदांथिया गैया फोरमायदों आरोखि माने गाव बबावबा बिदिनो मेसेज मोन्दों होननानै बुंदों आरो दा मबाइलफोर नुदों ना सोरबाफोर बिदिनो पन्डितजिफ्रा बुंदों बिदिनो बे मास मोनथाम मोनब्रैसोनि गेजेराव खालि सेंग्रा सिख्लाल' थैगोन होननाय गाव मेसेज मोन्दोंमोन जाहैदों दा बेखौनो आगै मोनदांथिया बुंदों आरो माने नंगौना नङा साननानै सिगाङाव बियो शेयार खालामाखैनो बे खोथाखौ ओमफ्राय दा बे गथ'आ गावसिनि खाथिनिनो बे थैग्राया दा गावसिनि खाथिनि नालाय दा बियो दासान्दिथ' आरो ससियेल मिडियाबो नुबाय थाबाय सेंग्रासा गथ'फोर थैनाय आरो हिन्जावसा गथ'फोर थैनाय बेबायदि नुबाय थाबायना दा बियो दा गावनि बेबायदि मेसेज मोननायखौ माने बिसास खालामनानै बुंदों आरोखि दा बयबो बिमा बिफाफोरखौ माने एसे खावलायदों आरोखि जायहा बिदिनो सेंग्रासा सिख्लासा फिसाफोर दङ एसे साबधान लाबानो जाबाय होननानै बुंदों आरो बे खोथाया सैथोआनो जामारबाय दा सानसेखालि बेबायदिनो जागासिनो होननानै ओमफ्राय आरोथ' मास मोनथाम मोनब्रैनि गेजेर होन्दोंना आरो मासाथ' दंबावो नालाय दा बेखौनो एसे गिखांनाय मोननाय फोरमायदों आरो बे आगै मोनदांथिया दा आङो भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानला ओमफ्राय आङो दा बे आगै मोनदांथिया मा बुंदों नोंथांमोननो बे भिडिअखौ एसे शेयार खालामना होनोसै सोनाफोर आरो बे थैनाय गथ'आ बेसे गिदिरमोन नोंथांमोनहा नायनानै लाबानो जाबाय भिडिअखौ बबे बिखाजों सहायबावनोथाय बिमाया बिफाया उन्दैनिफ्राय थाम्फै बासै फेदेरबोबाय फोलावबोबाय थारमाने भिडिअ खालामनो हानाय नंला खोनाबाय बिराद सेंग्रा सिख्ला गोमागोननो बिराद दुखु मोनदों लोगो आरो सासेल' फिसाजो बेसरा आंना आं मोनसे मेसेज मोनदोंमोन आरोना थांनाय मासनिफ्रायनो आरोना शेयार खालामाखैमोन खिन्थु खोथाया सैथो जामारदो दे लोगोफोर माने ओरैबायदि मेसेज बियो माने बे इयाराव नैबे बे मास मोननै मोनथामनि गेजेराव बिराद खालि सेंग्रा सिख्लाखौल' जोङो थैनाय खोनागोन सेंग्रा सिख्लाल' थैनाय नुगोन ओमफ्राय फोरमायहरनो हागोन ना हाया मिथिया आरोना आं जेरावनोखि सानसे समाव भारा थायोमोन ना गथ'आ आंखौ आब' होननानै माथो होसोगारोमोन बिराद मोजां मोनोमोन आंखौबो बिराद अनोमोन आं अनोमोन मालाबा माबा माबि संनाबो आंनो होफैलायोमोन आंबो संना हरोमोन आरोना बेनिफ्राय सासेल' फिसाजो मानि थाखाय मा दायनि थाखाय मा साजानि थाखाय माब्रै इदि माने गावखौनो फोजोबना लाखो बे गथ'आ खोनानानै बिराद दुखु मोनदों लोगो आरो सासेल' फिसाजो बेसरा आंना बोरैबा मोनदों खोनानानै एकदम सोरांबानो आब' होनना माथो होयोमोन गथ'आ ओमफ्राय दखानाव माब्लाबा आब' होननानै बेसेबा मोजां माथो होलाङोमोन बोरैबा मोनबाय आरोना खोनानानै माबोरै बिदि सुइसाइड खालामना लाखो आसुरित आरो जायखिजाया बेखौ मोजाङैनो नायबिजिरदोंसै ओमफ्राय जियानो जादोंला बेल' नङा केसखौ जोङो मबाइल खेवबानो नुयो नै नुलायबाय आरोना नै दाख्लैबो सासे गथ' उन्दैयानो एकदमबारे फासि नांना थैनाय सेंग्रा सासे सिख्ला सासे मा दायनि थाखाय बेखौबो मिथिला खिन्थु बेफोर गासैनिबो गेजेराव जुदि जोङो बिजिरनानै नायोब्ला बे आं मेसेज जिथु खोनादोंमोन बेयो सैथो जादों दे लोगोफोर ओंखायनो जेसे हायो सेंग्रा सिख्ला जुदि बैसोनि गथ'फोर उन्दै एसे साबधानै था बांद्राय गोसोखौ हगारसारनाङा दुखुआथ' बयनिबो जिउआव फैयो बेजों लोगोसे सुखुआबो थाखायो बेनिखायनो नोंसोर साफ्रोमबो गासैबो आंनाल' दुखु दङ होननानै दासान दुखुआ बयनावबो थायो आरो दिनै दुखु दङ गाबोन सुखु फैगोन निश्चय जिउआव आरो सहायनो हानाय जुदि गोहोखौ जुदि नोङो जागायखाङो सहायनानै जुदि मेगन मिसेबथाबनानै जुदि थायो बेनि उनाव नोंनाव खुसिया जेब्लायबो फैखायो बेनिखायनो आगैमोन उन्दै फंबाय बिनानाव जिथु नोंनि दा सेंग्रा जाफुनाय एसे गावखौनो सामलाय सेस्था खालाम जुगाबो बिराद गाज्रि लोगोफोरजों लोगो दाजा जेराव मेराव हारसिं दा ओंखार जेराव मेराव गोसो बायदि बिमा बिफानि खोथा मानियालासिनो दा थां
आं बेखौल' बुंनोसै आरोना मानो होनबा खोनानानै बिराद दुखु मोनदों आरोना जों एकदमबारे गुलि गुलि आं मोनबोनाय बे गथ'खौ ओमफ्राय आरो स्कुलनि ड्रेसजोंसो आरोना खिन्थु बे स्कुलनि थाखाय ना मानि थाखाय आं एसेबां क्लियार नङा लोगोफोर ओमफ्राय आङो फोरमायनो हानाय नङा बिनि सायाव आरोना गतिके जायखिजाया आं खोनानानै बिराद दुखु मोनदों आरो बे मेसेजखौ नोंथांमोना शेयार खालामलाय जेसेनो हायो माने बे मास मोनथाम मोनब्रैसोखौ जेसेनो हायो गावनि फिसा फिसौ सेंग्रा सिख्ला जाफुनाय होबथानानै दोन सामलायनानै लाखि मोजाङै जोथोनै दोननो नाजा आरोना बेखौनो आं गुरै खावलायबाय गोजोन्थों बायना सनाफोर भिडिअखौथ' दा नोंथांमोनहाबो बयबो एसे साबधान थालायलायबानो जाबाय मानो होनोबा बे मालाबा बेफोरबायदि मेसेजफ्राबो जाफुङोना आरो नुबायबो जोंनि क'क्राझारावनो बेसेबां हौवासा गथ'फोर थैनानै थांखो जानोबो हागौ ओंखायनो बयबो एसे गाव गावनि फिसाफोरखौ एसे साबधान लालायलायबानो जाबाय सनाफोर आरो बेजों लोगोसेनो मोनसे भिडिअ शेयार खालामबावनोसै सनाफोर नोंथांमोनहाथ' बांसिनानो नुबायानो जागोन दासान्दि ससियेल मिडियायावथ' फुरा भाइरेल जागासिनो माने मैया साननै जाबाय खोमा बे घटनाया सासे बिबौआनो गावनि फिसौखौनो जिनाहारि खालामनाय माने असे बिबौ नङाबाबोथ' बिबौआनो गावनि असे माने बे गथ'नि असे बिबौनि फंबाय बोलेथो बिबौ असेयानो होनजाबायना दा बेनो माने 62 बोसोरनि जाहैदों 62 इयार्सनि बोरायानो सासे गथ' 13 बोसोरनि गथ'खौ क्लास 8आव फरायनाय 13 बा 14 बिदि बोसोरनि गथ'खौ माने जिनाहारि खालामनानै गथ'बो थाहोलायबाय ओमफ्राय डिलिभारि जानाय समावसो गथ'आ उदै सानानै दा बिदियावसो मोनथिजानाय जाबाय आरो न'खरनि मानसियाबो रावबो मोनथियाखै जाहैदों उदैयाबो देराखै नामा ओमफ्रायसो स्कुलावबो गथ'आ जेरै थाङो जेरै सिगाङाव थाङो एरैनो बिदिनो साइकेलजोंनो थाङो जाहैदों स्कुलावबो गथ'आ थाङो फैयो जायोबो जेबो प्रब्लेम गैया ओमफ्राय नै दा लास्ट टाइमावसो गथ'आ उदै सानायावसो दा हमनो मोनबाय आरोखि दा बे हमनायाव माने खोन्थानानै होबाय गथ'आ सोर खालामदों बेखौनो बिबौखौ खिन्थानानै होनाय जाबाय आरोखि दा बे गथ'नि बिमाया मा फोरमायदों बे भिडिअखौ नोंथांमोननो एसे शेयार खालामना होनोसै आङो नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबानो जाबाय माने बे मोनानिफ्राय उदै साबाय थाबाय हरसे उदै साबाय जों अजानावबो लांबाय दै जारिना होफैबाय आं बिनि माबाफोर बारफोर नांदों खोमा होननानै ओमफ्राय हरसे नामायथारा सानायानो नामायथारा ओरैबायदि बाब्राबबाय थाबाय बियो ओमफ्राय जों सोरांसियाव डाक्टारखौ लेंहरबाय डाक्टारखौ लेंहरनानै खाथिनि फार्मासियारि दं नालाय बेखौ लेंहरनानै होनबाय गथ'खौ जे मा जादों बेन्डिसफोर जादों खोमा होननानै बिजि गंसे सानायनि थुबाय ओमफ्राय बे सानाय थुनानै मानिया नालाय जों बिजिनियाव सन'ग्राफ खालामसै होननानैसो लाबोदोंमोन जोङो राजेनाव लाबोबाय राजेना बैसोआ खमथार होननानै राजेना बानायासै ओमफ्राय जोङो रन्जित बर'नाव लांबाय बेनाव बिजि गंनै थुबाय थुनानै रतन रायनाव लांनायावसो सन'ग्राफ खालामनो थिनदोंमोन नालाय बेयाव थांबाय ओमफ्राय बेयाव बुंबाय आरो गथ'आ आं सोंबाय नों माबाफोर खालामना दं नामा बुस्थुआथ' जानाय टाइम जाबाय फुरा बोलो माबा फैखाजोब्बाय नालाय ओमफ्राय जों सोंबाय मा खालामदों नों माबाफोर खालामदों नामा बेयाव खालामदों अमुगानो खालामदों होननानै बुंदों आरो गाव नामा बज' कुमार ब्रह्म दा बे खाब्लि बागान ना मा होनो बेयाव थायो आंबो फुल डिटेल्सखौ मिथिया लांजाबाय दा लांजाबाय बे आंनि बिहाव जायो आंनि बिहावनि फंबाय असे जोंथ' मिन्थिया गाव होनदों खेबनै बानायदों होनदों जों जेबो मिन्थिया माने खिन्थायाखैबो गथ'आ न'आवबो जेबो खिन्थायाखै स्कुलाव थाङो बे 8:30 थाङो बेलासिनि 3:30 फैयो बे न'आव जायो लोङो साइकेल सालायना सानफ्रामबो थाङो फैयो जेबो प्रब्लेम गैयामोन आरो मानसिया उदैयावबो नुस्राङाखै बोरै हमनो हागोन जों दायनिगिरिखौ साजा मोननांगोन बेनो आंनि फिसानि जिहेथु लाइफआ बरबाद जाखाबाय आंना मोनथाया माने बे गावनि लाइफआव जाहाथे गाव बरबाद जायो गाव साजाखौ मोनखानांगौ नुबायना सनाफोर माबायदि मानसिफोर थायो दुनियायाव ओरैबायदि मुगैथाव मानसिबो दं आरोखि आरो बेबो जोंनि हारियावनो बाव खम मुगैथाव बेफोरो आरो बेबो माने आर्मि ना मा जिखुनु फौजिनिफ्राय रिटायार जानानै फैबावनायसो जाहैदों बोराया बिराद गाज्रि आखुनि होननांगौ जाहैबाय आरो बे बोरायखौ मा एथ' अगेन खामानि एथ' उन्दै मानसिखौनो थैखागोनसो बेफोरबायदिखौ मा खालामनांगौ दे दाथ' बे गथ'नि लाइफखौनो सेस खालामना होबाय बियो दा बे बोरायखौबो हगारनो नाङा आंनिबा थैजासे जेलावनो दोननांगौ जेलाव लांनानैथ' दा बुजानोसो गबावबाय जागोन एखे जायगायावनो एसे दामथारनांगौमोन बेखौ नङाबा दस्राफ्राबो एसे लाइ मोनलाङोना
दा आङो बे मोननै भिडिअखौनो नोंथांमोननो शेयार खालामनो गोसो जानानै शेयार खालामना होबाय आरो आं सनाफोर बिदिब्ला दिनै भिडिअ एसेनोसै सनाफोर भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय बयनिसिमबो थेंक इउ गोजोन्थों बाय बाय